ओइ सिखाद' गिदिराव थांसै होनदों सिखादो। आयै मा जाबावगोन बेजों। आं थाङालै माथो बोजाबाय थायो नोंलाय। नों थांदो आं थाङा। बिदिब्ला आं थांसै नों न'आवनो थाबाय थादो दे। थांदो। हिन्जावा गिर्जायाव थांखो ना माखोब्रा। र' लोगोफोरनो फन हरनां। मैया लोंनाया बिराद बारा जाथारदोंलै खर' सादों। औ हेलौ। ओइ नों बहा दं? ए हैद नै आं गिर्जायाव थाङासैलै। मा मोनहैयोब्रा गिर्जायावलाय। फैदो एसे लोंहैनोसै। मैयाना बारा जादोंलै खर' सादों ओंखायनो एसे थिग जानाय बायदि। औ दे फैदो औ बेयावनो नेबाय था आंबो थांगासिनो दं दे। एसे थिग जानायनि लोंहैबावनांसिगोन। हिन्जावाबो गिर्जायाव थांखाबाय। बे समावनो सम लोंनो थांनांसिगोन। मानसियाबा न'आव दंना गैया अबासो थांखो ना माखो बियो जौसो लोंहैलायबायदां। ओइ बिमा ओरै फैलाय। आयु मा जाबोखो बेलाय गिर्जायाव थांनो लिंनायाव थाङासै आदिनैबो जौसो लोंबोलायबाय बियो। साला आंखौ सिखायनो फैदों बियो। है आइदै साला नों गिर्जायाव थांदों नालाय नों गोथार जाबाय। आं पापि। साला आंखौ बुजायनो फैदों बियो। उन्दुना थानांसिगोन हाथारला बिदि सानफ्रामबो जौ लोंनानै न'खर संसारा माबोरै जानांगौ देवबादिनबो मिन्थिला नोङो सानफ्रामबो जौ लोंनायल'। अनसुलि आयै नों आंनि फिसायनि गासै दाय मावनायफोरखौ निमाहा होदो। बियो मिथिया आयै गाव दायो मा मावदों। बिनि गोसो सिङाव नों बिमाया अरायसम लोगोसे थानानै बेखौ नों अनसुलि आइ बिमाया मोजां लामायाव लाबोदो आयै अनसुलि बिमा। बेबायदिनो नों बिमानि अननायजों बियो गावखौ सिनायनो हानाय बायदि आरो नोंखौ खुलुमनो आरो सिबिनो सम आरो खाबु दिहुननो हानाय बायदि बेखौ नोंनि गोथार मिखुनाव गथायबाय आयै।